जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो कारन उदालगुरिया बिटिएडिनि सिङाव थानाय मोनसे रिजन बेखौ लानानै आरो कन्स्टिटिउशनेल प्रभिजनआ बुंदों बेयाव पपुलेशन पेटार्नआ मिलायोबा मोननै लोकसभा समष्टि जानो हायो क'क्राझारखौ बानायबाय बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लोकसभा समष्टि जानांगौ बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड खिन्थु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो गथ' गोरलै थगायनाय बायदि दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय नामजों जोंहा गिदिर खोथा नङा जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो जों दिनै थांनाय 11 आगस्ट 11 आगस्ट भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया थांनाय जुन दाननि 20 अक्ट'आव जि मोनसे डेलिमिटेशन प्रसेस भारतनि संबिजितनि 81(2) बिनि आधाराव लोकसभा दानायनि लोकसभा समष्टिखौ दाफिननायनि आरो 170(2) भारतनि संबिधाननि अनुच्छेद बायदि भारताव आसामनि लोकसभा आरो विधानसभा समष्टिखौ दाफिननायनि थाखाय मोनसे डेलिमिटेशन कमिशन फज'नाय जादोंमोन इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि गेजेरजों 20 तारिखआव जुन दाननि 20 तारिखआव बिथांमोना मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल प्रसार खालामबाय फोसावबाय आरो बेखौ लानानै जुन दाननि 20 जुननिफ्राय जागायनानै जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा राजनीतिक दोलोफ्रा बे इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि लोकसभा आरो विधानसभा दाफिननायनि जि मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल बिनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिनि सायाव जोङो धरना लाबाय आन्दोलन खालामबाय प्रटेस्ट खालामनायनि उनाव थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट' भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया गावसिनि ड्राफ्ट प्रप'जालनि सायाव मोनसे हियारिं लादोंमोन गुवाहाटीआव आरो हियारिं बायदियै जोङो जोंनि मोनथायखौ नागिरनानै इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि जि बिथांमोननि ड्राफ्ट प्रप'जालनि सायाव जोङो अजदखौ जों थोंजोङै बिथांमोननो हियारिंआव जों होदोंमोन आरो बिनि सिगां जों डिसि बा सोरबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैदोंमोन आरो लोगो हमनायनि उनाव थाङै ड्राफ्ट प्रप'जालाव जिखिनि बिथांमोना भारतनि संबिजितनि 81(2) अनुच्छेदनि बायदियै आरो 170 अनुच्छेदनि बायदियै पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि आरो एसेम्बलि कन्स्टिटिउन्सिखौ जि दाफिननायनि जि प्रप'जालनि सायाव जि मोनसे बिथांमोना ड्राफ्ट प्रप'जाल होदोंमोन बे ड्राफ्ट प्रप'जालानो थांनाय नैबे 11 आगस्ट 2023 मायथाइयाव बिथांमोना जि फाइनाल मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल खालामबाय बिनि सायाव जोंहा गोबां अजद दं आरो बेखौ लानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव थांनाय 24 जुन अक्ट'आव जों उदालगुरियाव मोनसे जोङो क'अर्डिनेशन कमिटि दादोंमोन गुबुन आफादखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि हारिमु आफाद जोंनि बर्मन कसारि स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन आरो गुबुन दोलोखौ लानानै जोङो जयै मोनसे जौथु भाबै मोनसे जोङो आफाद दादोंमोन जायखौ बुंदों उदालगुरि ओटस्पेसि डिमान्ड कमिटि क'अर्डिनेशन कमिटि आरो बे क'अर्डिनेशन कमिटिया जोङो खामानि मावनानै जोङो आसा खालामदोंमोन भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि खाथियाव जे जोंनि दाबिफोरखौ जोंनि दाबिया थोंजोंमोन बेयाव खुनु गोनो गोथो गैया भारतनि संबिजितनि आन्दाराव 244(a) नि आन्दाराव भारत संबिजितनि आन्दाराव 6 शेड्युल दाना होनाय जादों 2023 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामदों बेखौनो बेस खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदों आरो बेवहाय रोखा लिरनाय दङ बेयाव खुनु गोनो गोथो गैया जे बिनि आन्दाराव थानाय जिखिनि एसेम्बलि सेगमेन्ट आरो एमपि सेगमेन्ट बे सेगमेन्टफ्रा उइदिन दा बिटिआर उइदिन दा बिटिसि बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बेखौ लानानै जोङो भारतनि संबिजितनि आधारखौ लानानै 331(c) आरो 332 4, 5, 6 जि क्लजफोर दङ भारतनि संबिजितनि टटेल जों नायनानै नुबाय कमप्लिटलि बानायनो हानाय मोनसे प्रभिजन दङ आरो बेखौ लानानैनो जोङो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीआव जेला हियारिं खालामो आरो हियारिंनि बेसिसाव जोङो आसा खालामदोंमोन निर्वाचन आयोगनि खाथियाव जाहाथे जोंनि आपातत गोबां संग्रामनि उनाव जों मोनसे जे बिटिसि बा बिटिआर मोनबाय
बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि, जोंनि थामोनथा, जोंनि रांखान्थि, जोंनि राजखान्थि अधिकार, जोंनि सोलोंथाइनि अधिकार, जोंनि सामाजिक अधिकार, जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथानो थाखाय जिहेतु बिटिएडि बानायनाय जाबाय, बिटिआर बानायनाय जाबाय, बिनि गेजेरजोंनो संबिधाननि मोनसे रक्षणाबेक्षण मोनगोन होननानै जों आसा खालामदोंमोन। खिन्थु थाङै थाङै दाखालि 11 आगस्ट 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय, थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रप'जलखौ होदोंमोन, बे ड्राफ्ट प्रप'जलनो आल्टिमेटलि बिनो फाइनाल जानानै फैबाय, खुनु मोनसे सेन्स गैया। दा बेनिखायनो जोङो नैबे दाखालि 11 आगस्टआव 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय, बिनि सायाव जोङो सेटिसफेक्सन जाया। जोङो कमप्लिटलि बे ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामो आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव माबाफोर मावनो गोनां, जुदि जोङो सांबिधानिकभावे मावनो गोनां दंबा जों बेखौ मावनो थाखाय प्रस्तुत जानानै दङ। मोनसे बाथ्राखौ जों उल्लेख खालामनांगोन, जोंनि बर' माहारिनि थाखाय जि संग्राम, बड'लेण्ड संग्राम, बे बड'लेण्ड संग्रामा जोंनि राजखान्थि अधिकार, जोंनि सामाजिक अधिकार, जोंनि सोलोंथाइनि अधिकार, जोंनि हारिमु राव हारिमुखौ हमनायनि अधिकारखौ लानानैनो जों संग्राम खालामदोंमोन। थाङै थाङै जुदि जोङो संबिधानिकभावे जोंनो बानायनाय जुदि जोंनि सेल्फ डिटारमिनेसन, बे बिटिएडिआनो जाया मानो, जोंनि दानि बिटिआरानो जाया मानो, बे जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों जुदि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै, जोंनि एक्जिस्टेन्सखौ लानानै, जोङो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुदि जोङो राजनितिक अधिकारखौनो मोनाबा जोंनि जायगायाव, जोङो बिटिएडि बा दानि बिटिआर सुक्ति खालामनानै मा लाब जागोन? बेनिखायनो आल्टिमेटलि जों बर'फोरखौ नैबे डेलिमिटेसन प्रसेसा मोनसे जिनिसाव सोनानै हरदों जे आल्टिमेटलि जों आरोबाव हयथ' मोनसे समाव जोंनि राजखान्थि अधिकारखौ लानानै हयथ' संग्राम खालामफिननो थाखाय जों बहाबा नङा बबेथि लाइन जोङो नारनानै हरगासिनो दं। नोंसोर बेयाव दा थासै आरो नोंसोर गोदान संग्राम खालामदो, सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान संग्राम खालामदों, बे बाथ्राखौ जोङो नारनो हरगासिनो दं। दा बेनिखायनो जोङो नैबे डेलिमिटेसन प्रसेसनि जि बुंदों, जे बिथांमोनहा बुंदों, बारे बारे बुंबाय थादों 2026आव रिडेलिमिटेसन जाफिनगोन, एसेम्बलि सेगमेन्ट आरो लकसभा सेगमेन्टआ। खिन्थु थाङै थाङै जोङोथ' नुबाय 2001 सनाव जानो गोनां डेलिमिटेसना 1976नि उनाव फैयै फैयै 2000 दा बेसेबां जाखो? 2023 जाबाय। 2023 जाबाय। खै बोसोर जाखो? 2001निफ्राय मथा मथि 21-22 बोसोर जाबाय। जायखिजाया बे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो लुबैदों जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों, सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेब्ला ड्राफ्ट प्रप'जल फैदोंमोन, 2008 ड्राफ्ट प्रप'जलाव उदालगुरि एसपिसि comprising the remaining part of the BTAD LSCs. थाङै थाङै दाख्लै फैबाय जे 2022नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय। दरंनि उनाव जेला जोङो आन्दलन खालामो, आन्दलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय, आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों, माने भैरबकुन्द समस्ति। थै दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला, जिखिनि सावा खेला जाबाय थादों, बे सावा खेलाखौ जों मानिया। जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा, जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो, खारन उदालगुरिया बिटिएडिनि सिङाव थानाय मोनसे रिजन, बेखौ लानानै आरो कनस्टिटिउसनेल प्रभिजनआ बुंदों बेयाव पपुलेसन पेटार्नआ मिलायोबा मोननै लकसभा समस्ति जानो हायो। क'क्राझारखौ बानायबाय, बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ, बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लकसभा समस्ति जानांगौ, बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड। खिन्थु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो, गथ' गोरलै थगायनाय बायदि, दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि, हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय। नामजों जोंहा गिदिर खोथा नङा, जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो आरो हायाबा जोंनो नाङा। खिन्थु जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोङो माबायाव बिटिआरनि सिङाव मोननै लकसभा नांगौ आरो बे जोंनि स्टेन्ड डिमान्ड, आरो दिनैसिमबो जों बेयावनो दंबाय थायो। बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसिफिक जोङो गोदानै एमपि सिट बानायनो हादों, बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो, बेखौ जों मानिया आरो खुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया। दा बेनिखायनो जोंनि अजदआ बेखिनियानो आरो। बिसायख'थिया एबा जितु फाइनाल ड्राफ्टखौ होबा नोंसोरनि माबाफोर सानदों? फिथाइआथ' देख जोंनि रायजो राजायाथ' मोजां मोनखायाखै, खारन कनस्टिटिउसन मोनसे बडि, एखेबारे लिगेल साइडआव नायोबा माबाया इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कनस्टिटिउसनेल बडि, जेरै मोनसे इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय मोनसे सासे भिसि थायो, बेयावबो चिफ इलेक्सन कमिशनार दङ, बिनि आन्दाराव मोनसे अट'नमि बडि बियो। दा अट'नमि बडियाव मोनसे जिनिसखौ जों नुदों, नोजोर होदों, सायाव फकास खालाम जायाखै, खिन्थु मोनसे जिनिसा रोखा जे इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया जुदि गावसोरनि
माबा बायदि अथरिटि बायदि जुदि बिसोर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायोमोनबा बे जाफुंगोन जोंनि डिमान्डआ जाफुंगोन बेयाव बहाबा नङा बहाबा राजनितिक षड्यन्त्र दङ बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसन दङ जों बेखौ हमनो हादों पलिटिकेल इन्टारभेनसना दंथारो कंग्रेस थायोबा कंग्रेसआबो खालामो बिजेपि थायोबा बिजेपिखौ खालामो सोरबा सोरबाबो खालामो दा बेनिखायनो पलिटिकेल इन्टारभेनसनखौ जेलासिम इन्डियान डेम'क्रेसियाव पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव बे पलिटिकेल इन्टारभेनसना जागोन कुनु बेला जोंनि सिटिजेनफ्रा जों राइट लेजिटिमेसिखौ लानानै जों जास्टिफिकेसन मोननाय नङा दा बेनिखायनो जों लुगैजायो जे बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसना टटेलि बिनिफ्राय गोजान जानांगौ आरो इलेक्सन कमिशनार अफ इन्डियाखौ सललि गावसिनि जे रेसपन्सिबिलिटिखौ जों सल्जार खालामनानै बिथांमोना खालामनांगौ बेराफारसेथिं बेखौ लानानै बयबो मिथिबाय जे बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीतिक षड्यन्त्र दं आरो सोर खालामदों बेखौ रायजो राजाया जोङो मिथियो दाथ' जाम्बा जाम्बि न'आव रायजो राजाया मिथियो दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव हयथ' जायफ्रा खालामदों बिसोरनो रायजो राजाया भट होनांगौआ एसे कठिनानो जागोन थारमाने बे एकदम रोखा जानानै दं एकदम रोखा दाथ' रुलिं क्लिकआ आसामाव सोरबा सोरबा जानानै दङ दिल्लीयाव सोरबा जानानै दङ माबा पार्लामेन्टाराव जोंनि आसामिसजों बेलेग बेलेग गुबुन राजनीतिक दोलोफ्रा जानानै दङ हयथ' बिसोरनि सायावनो रायजो राजाफोरनि फेदाबा दङ आरो निस्सय फैबाय थानाय बोथोराव हयथ' रायजो राजाया बिनि फिथाइखौ होगोन होननानै सानो फैबाय थानाय फर्टकामिं इलेक्सनाव बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनगोन होननानै जोङो आसा थिदों आरो